दे जिराय बाप्पावै जिरायखाना दंखायो माथो नोंसोरनाव गियान दङना गैया फोरोंगिरि फैबाथाय सिखारनानै फोरोंगिरिखौ सनमान होनांगौ होननानै सार फोरोंगिरि सारनि गाहाम हामलायनाय थाबाय लोगोसे हेपि टिचार्स डे सार थेंक इउ सो माच मा मुं नोंना आंनि मुङा हांगारि हांगारि जोबोद समायना मुं आरो बिदिसो जानांगौ हांगारि बायदिसो जानांगौ फोरोंगिरिखौ सनमान होनो रोंनांगौ सोलोंनानै ला गाध'फोर हांगारिनिफ्राय जागोन सार सोलोंनानै लागोन फार्स्टआवनो दिनै फोरोंगिरि सारनि जेबो जानाय आदार गैया नामाब्रा सार सार बिदि होननानै जोंनो रेजें आदार जासिनो हादै जों रेजें आदार जाया गिलिर आदारसो जागोन आच्छा जानाय समावबा होंगो दोंगो जाय फाराफारि हागौ सेलायलायो फरायनाय समावलाय बिदि नंगौना नङा नोंसोरलाय हा फरायनाय समाव होंगो दोंगो जालायलायगोन नालाय आं फरायगोन नों फरायगोन बिदि जायोना जाया जायोब्रा मानो जाया जानांगौ जायाखै आंथ' दिनैसिमबो नुवाखै नोंसोरनि होंगो दोंगो फरायनायखौ न'आव फरायोब्रा दे होमबालाय नोंसोरनाव मोनसे सोंथि सोंनि आं नोंसोर फिननाय होनो हागोन ना हाया नायथारनि सार दिनै रेहाय होदोब्रा दिनै फोरोंगिरि सान ना दिनै जोंखौ अनब्रा दिनै जोंखौ अन दिनै नोंसोरसो फोरोंगिरिफोरखौ अननांगौ फोरोंगिरिफोराथ' नोंसोरखौ जेब्लाबो अनो फोरोङो बोसोन होयो आरो चिल्ड्रेन डेआव स्पेशेल अनबावोसो नोंसोरखौ बेनिखायनो नोंसोरसो जोंखौ दिनै अननांगौ फोरोंगिरिफोरखौ मानो होनोब्ला फोरोंगिरिया जाबाय गंसे ममबाति बायदि गाव रोहो रोहो खांग्लिजोबनानैब्लाबो नोंसोरनो सोरां होयो बोसोन होयो गियान होयो बेनिखायनो नोंसोरो फोरोंगिरिखौ मान लाखिनानै फोरोंगिरिनि बलिदानखौ नोंसोरो गोसोआव लाखिनानै अरायबो फरायनायाव गोसो होनांगौ स्कुलखौ बर' हारिखौ डिस्ट्रिक्टखौ आसामखौ इन्डियाखौ प्राउड खालामनांगौ खोनाबायना आं मा बुंदों हा ओइ लास्ट बेन्चआव जिरायनायफोर आं मा बुंदों खोनादोंना खोनाबाय सार खोनाया आलौबावबायसो खोमाया आलौदोंना नोंसोरदि फरायसालिखौ ना बाजार बायदि खालामदों बे मा हा बुदुं बादां रायलायबाय थानाया मोदायफोर बायदि बुंबां सिरि सिरि रायलायखुमानाया हा फोरोंगिरिया दावराव मोना नामा माला स्कुला जोबगोनसो मोनलायलांबायलां गथ'फोरखौ फोरोंनायाबो मामुलि खोथा नङाथ' सार दिनै फोरोंगिरि सान ना जोंनि स्कुलाव मोसानाय मुसुरनाय दिनै जेबो गैया नामाब्रा मालायनि स्कुलावसो मालाय माइक दामख्रावगासिनो दङ मोसालायगासिनो मुसुरलायगासिनो जोंनासो माबा सिरि मोदाय थाग्रा न'फोर बायदि मा नोंसोरबो डान्स इन्डियान आइडल सारेगामा पायाव थांनो लुगैदों नामा लाब गैया मालायखौ नुबानो नोंबो बेफोरबायदि खालामफानो होनबा जाया मालाय बैनाव मोसानायनि टेलेन्ट दं मेथाइ खननायनि टेलेन्ट दं नोंसोरनाव मा दं हा नोंसोरनाव मा टेलेन्ट दं फरायसालियाव दावराव दावसि जानायनि अनगा गावजों गाव एदावलायनायनि अनगा मा रोंगौ नोंसोरलाय मा रोंगौ ओमफ्राय बांद्राय बुंबाथाय फोरोंगिरियासो दाय जासिगोन आरो ना फोरोंगिरियानो मोजां क्लास लाया होननानै फोरोंगिरिखौसो दुसिसिगोन ना नोंसोर आंनि क्लासाव दिनैनिफ्राय फांफुङा सलिया मिथिबाय सार जों गाबोननिफ्राय थिगसे फरायसिगोन मोजां फरायसा जासिगोन बेनिखायनो दिनै रंजा बाजा खालामखानोसै सार गोसो गैयाब्लाबो आंबो गाबोननिफ्राय फरायनो नाजागोन मानो फरायनो गोसो गैया आरो फरायनो गोसो गैयाब्ला फरायसालियाव मानो फैदों सार आं फरायसालियाव उपाय गैयिखायसो फैयोलै मानो होनोब्ला देनां देरबाथाय सिख्लाफोरनो मेसेज हरनांगौ ना मेसेज हरनो रोङाबाथाय सिख्लाफोर फटायनो हानाय नङा ना बेनिखायनो आङो मेसेज हरनो रोंथों होननानैसो फरायसालियाव फैयोलै सार वाह आइडियाया बारा गाज्रि नङा माथो बारा गाज्रि नङाना आंनि आइडिया सार सिरिता मा बोरमा मेन्दाफोर बायदि बेलाय नों बायदि मेलेम गेसाव फरायसा थानायखायनोथ' माखासेफोरनि मेलेमफोराबो गेसाव जाफाजोब्बाय जेरै आलु मोजाङाव आलु गेसाव दरसे गारनानै होयोब्ला मोजां आलुफोराबो सेवफाजोबो थिग बिदिनो बे थाखो खथायावबो जागासिनो मेलेम गेसावजों थाफानानै मेलेम मोजांफोराबो मेलेम गाज्रि जाफागासिनो बाबावै इसेबां उल्था मारना नों नोम्फानि नाम्बार हरलाय नोम्फाजों रायलायनो आं ओइ नोम्फानि नाम्बारखौसो बिदों आं बेवहाय गारि सालायनो होआखै सार बियो गारि सालायाखैब्रा गाबदोंसो मा गाबनायानो बिदि जाबाय नामा सार गाबनायाबो साइज जालायनांगौ नामाब्रा सिख्लाफोरासो साइजनि गाबलायलायो केमेरानि सिगाङाव आच्छा सिख्लाफोरनि सोमोन्दै बिराद मिन्थिना नों एमाव राजा आरो बे जायफ्रालाय मानो गाबनांगौ जाखो बिफानिसो नाम्बार बिदोंमोन आं सार जायफ्राना बिमाया सोरबा बांगाल हौवाजों खारबायनो आरो बेना बिफाया जेलावसो दं खोथाया माथो दुखुनांथावथार बिफाया जेलाव दंहैयो आरो बिमाया बांगाल हौवाजों खारसनहैबाय मा जाबावगोनब्रा दानि थासारिफोरालाय हा बेफोरखौ फरायसालियाव दिहुनथ'ला आं जियानो जादोंला नोंसोरो लेखाफोरखौ गासिबो दिहुनजोबलाय आरो फारि फारि गासिबो फरायनानै खिन्थानांगौ आंनो सार दिनै टिचार दे होननानै जोंखौ इसेबां साजा होसिगोन आरो आच्छा फोरोंगिरियासो फरायसाफोरखौ साजा होयो ना फरायसाफोरासो फोरोंगिरिखौ साजा होयो हा सार फोरोंगिरिफ्रासो फरायसाफोरखौ बुयो दा एसे हायाबानो बुयो एसे हायाबानो खोमा हमहोयो बेनि आखाइखौ बैनि खोमायाव हमनो खोन्थायो बैनि आखाइखौ आंनि खोमायाव हमनो खोन्थायो खोमा हमलायबाय थायो
आच्छा बेफोरखौनो बिराद गोसोआव थाथारबाय आरोना बुनायफोरखौबा बिराद गोसोआव थायो नङा होमबा फोरोंनायफोरखौलाय मानो गोसोआव थाया जेरै फोरोंगिरिनि बुनायफोरखौ गोसोआव थायो थिग बिदिनो फोरोंनायफोरखौबो गोसोआव लानांगौ नोंसोरखौ रोंथों गियान जाथों परिखाफोराव नाम्बार बुरजा लानानै उथ्रिनो हाथों मोजां फरायनानै मोजां साख्रि मावनो हाथों बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनो हाथों बिमा बिफानि नामखौ जौगाहोनो हाथों होननानैसो नोंसोरखौ फोरोङो दा नोंसोरनि मोजांनि थाखायसो फोरोङोलै फोरोंगिरिफ्रा नङाबा मा दरखार नोंसोरलाय फोरोंगिरिनि मा जायो जाथि जायो ना खुमान जायो हा सार खायसे फोरोंगिरिफोरा मा खालामो मिथिगौ ना मा खालामो खायसे फोरोंगिरिफोरा ना सार एग्जाम टाइमाव गावनि न'खरनि मानसिफोरनो खिन्था होखुमालायो आच्छा अमा राजाया नोंनो परिखा टाइमाव खोन्था होखुमायोमोन माने हे खोन्थाना होबाथ' मोजांनि बाथ्रामोन खोन्थाना होआमोन ना बे आफा अमा राजा उल्था सोंबाथाय ओरैसो होननानै बुङोमोन हानायखौ लिर हायिखौ दोन होननानै दा खोथाया जाहैबाय आं मोनसेबो कुइसननि एन्सारखौनो रोङा दा हानायखौ लिर होनदों हायिखौ दोन होननानै बुंदों दा माखौ दोननांगौ जाखो माखौ लिरनांगौ जाखोलै आंना बिफाया मास्टारबाबो जेबो खोन्थायालै फरिखा समाव सोंबाबो मानसिफ्रा बेखौनो सानो बिफाया मास्टार नालाय फिसालानो खोन्थासोदों होननानै नङाबादि आंना बिफाया हानायखौ लिर हायिखौ दोनसो होननानै बुङो बेनिखायनो सम गावखौनो दाखोरबारिनिफ्राय खनना लाबोजानाय एसे साननानै लायोलां बा रावफोरा नायलाय मा नायनो जियानो जादोला गाबोननिफ्राय मोजाङै फराय दिनैनि थाखाय नोंसोरखौ रेस्ट होथ'बाय आं आरो खोनासं गाबोननिफ्राय गासिबो स्कुलाव फैजोबनांगौ रावबो एबसेन्ट जानो मोना गासिबो गोसो होनानै फरायनांगौ मानो होनोब्ला नोंसोरनि मोजांनि थाखायसो नोंसोर फरायगोन आंनि मोजांनि थाखाय नङाना बेनिखायनो गावनि खोथा साननो लुगैयोब्ला गाबोननिफ्राय फरायसालियाव साफ्रोमबो मोजाङै नुजाफै मोजाङै फराय हमवर्क खालाम बिनिफ्राय गिदिर मानसि जा दिनै फोरोंगिरि सानबाबो जेबो मोनजामारलालै जों वा आं दसे बायराव मा ओंखारलांखो बुदुं बादां जाबायानो सार मेथाइफोर मोनजाया नामा बेखौनो खोन्थानो फैदों आं सिरि जिराय दावराव जाबा मोनजानाय नङा मा होननाय जाखोब्रा होफैगोन ना होफैयाब्रा जाग्रा बुस्थुखौलाय नारजि बुदां भाई मा जाबावगोनब्रा नोंजोंबो नाव गंनायाव आगान होनो थांनाया फेन्दायानो थुब्लासो गावस्राबाय नामा बेनिखायनो आथिंखौ लहानि खालामनानै लाखानांगौलै नारजि भाई जाहाथे नाव गंनायाव आगान होबाबो फेन्दाया गावस्राबाबो जेबो जायै बायदि आरो बांद्राय दा बुंबाय थासैलै अमा राजा लाजिदों नामा जेबो नङा लाजिनाङा बेफोरलाय नर्मेलसो दा आजिखालि मा नंदोंब्रा नोंलाय नारजि भाई हाबा जाखांनाय हौवाफ्रासो बांसिन थास' फाग्ला जाबाय बे हाबा जानाय हौवाफोरखौ मा नायनो आखायाव एसे फैसा थाखा दङब्लाथाय गारि दंदेरोबाथाय दा बुंसै आरो बेनि सायाव थिका फिसा मावदोंब्लाथाय दा बुंसै गेदेर थिकादारबाथ' बुंनोनो नांला थास' फाग्ला जाजोब्बायलै थास' फाग्ला हिनजाव थाखानानैब्लाबो गथ' गथाय थाखानानैब्लाबो बेलेग सिख्लाफोरखौ नोजोर होग्रा आरो सिख्लाफोरनि गोसो मा बुंबावनो आरो बेखौ मोजां नङा बैथिं बारस्रायगा एम्बु गोजासोलै एम्बुस्रोन गोजासो सिख्लाफ्रा बेनिखायनो दिनैनिफ्राय आं सिख्लाफोरखौ एम्बुस्रोनसो होनसिगोन आं एम्बुस्रोन अमा राजा नोंना गोरोन्थि जाद्रायदों दै गासिबो सिख्लाफोरानो एम्बु नङा खायसे सिख्लाफोरा खायसे हिनजावफोराबो मोजां थायो आरो बैफोर हिनजावफोरा मोजांनि थाखायनो गावनि हिनजावफोरजों बा गावनि हौवाफोरजों दुखु होजायो खस्थ' होजायो दानि जुगाव मोजांनि जेबो भेलु गैया जेसेबांनो मोजां जागोन एसेबांनो दुखु होजागोन जेसेबांनो गाज्रि जागोन एसेबांनो मान मोनगोन बेनिखायनो नों गाज्रि लामायाव आगान होदोंमोन नामाब्रा आं जेबो गाज्रि लामायाव आगान होआखै अब्ला नाव गंनायाव आगान होनाया माथोमोन नाव गंनायाव आगान होदोंना होआखै आं बेखौ मिथिला नाथाय आं बे हिनजावखौ मोजां मोनाखैलै बे हिनजावा बायदिसिना बुंहरबाय थानायखाय फिसाया बुबाय थायो होननायखायसो आं एसे माने सापर्ट खालामदोंमोन कम्पानि होदोंमोन आरो दाखालि नोंनि पार्टियाव नों देरहानायनि पार्टि होनायाव आं थांनो हायैनि जाहोना बे हिनजावानोमोन आं बे हिनजावनि न'आव इमारजेन्सि लिंहरब्रबनायखाय थांदोंमोन नाथाय जौ लोंना लानानै मा जाखो फात्ताखौनो मोनासै आं अखानायै मेगन खेवबा नुबाय आं बे हिनजावनि न'आवसो दं आच्छा बिदिसो जादों होनबा घटनाया जायो नारजुदां जायो बिदिनो मालाबा हाखरफोराव गादलुनफ्लांखायो आंथ' गादलुनलाय सिखारलायसोखा बेनिखायनो दोखो साजाबो मोनो आं सम नोंनालाय बोरै सोलिदों राजखान्थियाना आंनि पार्सनेल लाइफाब्रा राजखान्थिखौ सोंदोंब्रा नोंनि पार्सनेल लाइफआव इन्टारेस्ट गैयालै आं मावगासिनो दङब्रा आंथ' मेसिन नङाना खेबसे लागैनो बयनिबो थाखाय मोजां खामानि मावना होनो अमा राजा आंखौ पुलिस स्टेसननिफ्राय लायनायनि थाखाय थेंक इउ लोगोजों लोगो बेफोरबायदि थासारियाव हेफाजाब होआबालाय मा बालिथो लोगोब्रा जोंलाय खालि बेरायनो थांनाय जानाय लोंनाय एदावलायनायावल' लोगो लालायबा बोरै जानांगौ जाखोब्रा मालाबा सिखाव खावनायावबो लोगो जालायनांगौ मालाबा सोरखौबा बुनायाव सोरजोंबा बुजाफिननायावबो लोगो जानांगौब्रा मा गोदाव सोराव बुङोब्रा अमा राजा आरे भाइ लोगो नालाय लोगो खिया जोगो जालायलायनांगौब्रा मोजाङावबो गाज्रियाबो ज' थाफालायनांगौ
बिदि होनना सिखाव खामानि मावनायाव नोंजों लोगो जागोन नामा? मानो लोगो जाया जानांगौ जाखोब्रा नारजि भाई? फिथाइ सामथाइ खावनाय, सोरनिबा दाउ अमा खावखुमानाय, बेफोर पार्टनार जालायनांगौब्रा। लोगोफ्रा बिसो, ओमफ्राय खोन्थालायनाङा आरो। ड्राइभार, गारिखौ बैखिनियाव लाखिदे। जागोन दे। थांनानै हाफांनाव निमाहा बिहैदोलै नोङो। डेन्जारसोना बे हाफाङाबो। सम सम गिलाय लाङोलां। दाना दुमफावनिख्रुइबो डेन्जारसिनसो जाबायलै बे हाफाङा। दे जासिगोन, गारिया लाखिदो। एसे गारियावनो उन्दुनोसैलै। दा मिटिं जानाय जायगाखौ मोनबाथाय फोजाबानो जाबाय दै आंखौ। आं दसे उन्दुनि। जागोन सार। सार, हरनि लामायाव सोरबा गसंथेनानै दं। आइला, बेथ' माथो थफिरामसोलै। लाखिलाय। थफिराम, गारिया पामचार जाना होबाय नामा? हेल्प नांगौ नामा? नों गावखौनो हेल्प खालामना लाग्रोलाय, उनाव मालायखौ हेल्प खालाम। आइला, आंहालाय मा जालायखो? गारि सिङाव थानानै बखिनाङा, बायह्रायाव ओंखारनोबा ओंखार। आइला, एमएलएनि सेरावनो इसेबां दादागिरि ना? थफिराम, मा एसे दादागिरिब्रा? दासिमबो दायनिगिरिखौ नागिरना मोनाखै नामा? माथो उदां उदांसो बेरायगासिनो नोंलाय? मा होनखो नों थफिराम? आं उदां उदां बेरायदों? उदां बेरायाखै बेलाय, नोंखौ सोर गुलि गावदोंमोन? बिनि दायनिगिरिखौ माथो दाबो हमनो हायाखै नोंलाय? आंहासो पुलिस स्टेसनाव हाजिर जाहैबाय थानांगौ। नोंबो दायनिगिरियानो माथो। नोंनावबोथ' पिस्तल मोनदोंना, बेनिखायनो पुलिस स्टेसनाव थाहैबाय थानांगौ नों। आच्छा, बिदि होननानै दुर्गा फुजानि पिस्तल लाग्रा मानसिफोरखौनो गासिखौबो पुलिसा हमना लांजोबगोन नामा? एमएलए जानायखाय, गारियाव जिरायनो मोननायखाय बिराद दुगा जादोंना नों अमा राजा। बोरो नोंनि गिदिर गिदिर डायलगा, बोरो नोंनि लामा बानायना होनाया। बुंबानो खेबसेनो जाजोबो नामा? लासै लासै जागोन ना। मा लासै लुसै बेलाय? मानसिया थैहां जाबाबो नोङो लासै लासै डाक्टरखौ लिंना लायगोन नामा? खोथाया बुंनायावसो इजिलै, जानला मानला खामानि मावनो होनबानो हाब्रबो नामाब्रा? अब्लालाय नोंनि जायगाखौ आंनो होदो आरो। नोंलाय आंनि मास्टार साख्रिखौ मोनखाबायानो माथो। नोंबोथ' मास्टारमोन, नोंलाय मानोथो पलिटिकेल लाइनाव फैखो? थिग बिदिनो आंनोबो पावार नांगौ। जेब्लासिम पावाराव थाया मानसिया, अब्लासिम रावखौबो आखाइ मुथियाव खालामनो हाया। खोमा गुदुंखौ फुवारनानै मोजां खोनासं। समाजनि मोजां खामानि मावनानै दिन्थियाब्ला नैबे थफिरामखौबो खम होननानै साननानै लानाङा। मा एसे गरमलै थफिराम? फरायसालियाव थांदोंना थाङाखै नोंलाय? बेखौलाय नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो आंलाय? दा आं आंनि खामानिखौ मावहैनोसै। बा, इसिबां दादागिरि ना नों? नैबे अमा राजाखौ सिनायाखै नों थफिराम? दे, साननैसो आं नोंखौ जेबो बुंथ'वा। आंखौ जुदि आरो एदावनानै लाफैलाय, मा खालामगोन आं नोंखौ? सैमा जानायफोर! आंखौ हेगारगोना हेगारा नोंसोरो? दानो मोजाङाव बुंनायावनो हेगारनोबा हेगारखा। जल्दि हेगार दानो, उनाव पस्तायगोनसो नोंसोर। आं दा जेबो रागा जोङाखै, उनाव रागा जोंनांगौबा नोंसोर दिगदारसो जागोन। आं मोजां बुंनायावनो जल्दि आंखौ हेगारनोबा हेगार। हेगार होनदोंना आंखौ? जल्दि! नोंसोर साम' खिंखिरिनि खिथु सोलादोंना? बेनिखायनो आंखौ नोंसोर हमनानै लाबोदों। जल्दि! आं मोजां बुंनायावनो आंखौ हेगारनोबा हेगार। उनाव रागा जोंनांगौबा दिगदारसो जागोन नोंसोर। माथो दाबो रागा जोंनानैनो बुंदों? आरो मा रागा जोंबावनांगौ दंबावो बेलाय? मा फुसुर फासुर हाय थाम्फैफोरबायदि? जल्दि आंखौ हेगारनोबा हेगार, नङाबा दिगदारसो जागोन। जों नोंखौ हगारनो थाखाय हमाखैना। मोद्लाफोर, सैमा बांग्राफोर, मालायनि उन उन खारफाग्राफोर, हेगारनोबा हेगार। नोंसोर साम' खिंख्रिनि खोथा लानानै अमा राजाखौबो गावदों ना? नोंसोर गवाथ'। सिरि थादो, मा एसे दावरावब्रा नोंलाय? दावरावसो होनबावदों ना? उनावहाय आं माबा मोनसे जायोब्ला बिनि बांसिन दावराव जाबावगोन खोथाया। बेनिखायनो आंखौ हेगारनोबा हेगार। नोंखौ हेगारनो हाया। नों गासैबो खोथाखौ मिथिजोब्बाय ना। आरो सिरि सिरि था, जोंना खोमाया आलौजोब्बाय। आंखौ बस्ता सिङाव सोनानै मोजांसो बुंदोंना नोंसोरो? मोजांसो बुंदोंना? गाराथ' आरो बे साम' खिंख्रिनि खानायखौ बुद्रुजोबगोन आं। बे मा खालामनाय जादों? हापां, ओइ हापां। नारजि फिसा सफैबाय। आं नोंखौ लायनोसो थांनो नागिरदोंमोन फिसा। औ आयै, अमा राजाया लायनानै फैदों आंखौ। आरो हापाङालाय बहा थांदों? दा सों बेफोरबायदि हिनजावखौ, हौवाखौ अननो रोङि हिनजावखौ। बिदि नङालै आयै, गोरोन्थिया आंसो मावदों। नारजि फिसा, हिनजावासो मोजां जाबावबाय। हिनजावजोंनो रायजाबाय, हिनजावजोंनो बायदिसिना खालामजानानै आरो जेलावबो हरजाबाय, थेवबो हिनजावखौसो बाख्नायबावबाय नों? आं जेबो बाख्नायाखै आयै, हापांनि गोरोन्थि गैया बेखौसो बुंदों। दे, हिनजाव फैबाय नालाय बिमानि खोथाया फंसेबो रज'खाला दा। हिनजावनि खोथाखौल' मोजां मोनसै नङा होमबा? हिनजाव मोनबाय नालाय, दालाय बिमा बिफानि खोथाखौलाय बहाथो मोजां मोनबावनो? आयै, आं हिनजावनि जानानै जेबो खोथा बुङाखै आयै। आं सैथोखौसो बुंदों आरो बेवहाय हापांनि जेबो गोरोन्थि गैया, आंनिसो गोरोन्थिमोन। आयै, जेब्लाबो बिहामजोफोराल' गोरोन्थि जाया। मालाबा जों बिहामजोफोरखौबो गावनि फिसा नोजोरै नायनांगौ, अब्लानो मोनथिगोन आयै गोरोन्थिया माबायदि आरो सोर गोरोन्थि मावदों मावाखै।
आरो हाफांखौ नोङो मालाय नोजोरै बिहामजो नोजोरै नायबाय थायो नालाय बेनिखायनो नों हाफांनि मोजां खामानियावबो गाज्रिसो नुयो बेनिखायनो बिहामजोफोरखौबो गावनि फिसा बायदि अननांगौ आरो बुजिनो सोलोंनांगौ अब्लासो बिहामजोफोराबो बिखुनजोफोरखौ अनगोन मोजां मोनगोन आयै खेबसेल' नों हाफांखौ गावनि फिसा महरै मोजां मोननो सोलोंलाय अब्लानो नों गासैखौबो मोजां मोनजोबगोन दा हाफाङालाय बहा थांदों आयै रागा जोंनानै होखारहरबाय आं मा होखारहरबाय मानो बिदि खालामखो नों आयै आंनि फिसाखौ खस्थ' होबा आं नायबाय थानोसै नामा आं बिमा आंनि गोसोआ दुखु मोनो आयौ बाला मानो इसिबां खुसि जाखो दे आङो हाफां होखारजानायखौ खोनाना न'खरावलाय दावराव दावसियालाय एसेबाबो जाखायो आयै थेवबो बेफोरबायदि होखारलायनाय हुदाया थानाङाना दे नोंबो बिमाखौनो दुसिदो आरो दालाय बिमानि खामानिफोरालाय गाज्रि जाखासिगोनथ' आरो फिसालानि मोजांनि थाखाय मावोब्ला बिदि नङा आयै आं नोंखौ गाज्रि साना मालाबाबो थेवबो बेफोरबायदि होखारनाया जानाङाना आयै न'नि मानसि न'आवनो थाथों मानो होखारनांगौ आं हाफांखौ नागिरहैनि नाजिबोदां हाफाङा खारबाय आरोना ओइ मादै हाफाङा खारबाय आरोना मानोथो फैदोंमोन नोंलाय माबाहाय नोंसानि न' सिनि नागिरनानैसो फैदोंमोन आं जोंहानाव आलासि फैदों आरोना ओमफ्राय सिनि गैया न'आव बेनिखायनो बेनो फैदों आं नोंसानाव दा नांथ'ला दे नोंसानि न'आव दावराव दावसि जागासिनो ना अब्लालाय थाथ'दो आङो बेलेग सोरानावबा बिहैनोसै गामियाव बांसावनो थाखाय खोथा मोनलायबाय आं गामियाव बयनोबो खोन्थाथिनो थाखाय मोनसे बिराद गिदिर रादाब मोनबायथ' आरो हाफाङा न' गारनानै खारबाय होननानै बयनोबो खोन्थानोसै आं दा आं बयनोबो खोन्थानोसै हाफाङा न' गारनानै खारबाय हौवाजों रायजानानै बिखुनजोजों नांलायनानै होननानै खोन्थानोसै आं बिराद एक्साइटेडखा आङो हाफांनि खोथा बांसावनो सार जों बेवहाय मानो फैदों सासे सिख्लाखौ लोगो हमनो फैदों आं मा होनखो सार सिख्ला लोगो हमनो फैदों सिख्ला लोगो हमनो फैदों होनबाथाय बै खोथाखौसो सानखायो नङा होमबा बिदि जेबो नङा आंनि पार्सनेल खामानिनि थाखायसो लिंहरदों आं हनै फैबायबो जय हिन्द सार जय हिन्द जय हिन्द मानोबा लिंहरदोंमोन सार आंखौ औ नोंखौ बिराद गिदिर खामानिनि थाखाय लिंहरदोंमोन आं बैथिं साइडआव फैलाय बुं सार मा खामानिमोन खामानियाथ' जोबोर गिदिरथार नाथाय बे खामानिखौ जोबोर साबधानै मावनांगोन नों बुंल' सार आं हानायखिनिखौ मावगोन आं दाखालि गुलि गावजानायखौ मिन्थियो दा औ सार मिन्थिगौ आरो दायनिगिरिखौ दाबो मोनाखै बेनिखायनोथ' नों आंखौ हेफाजाब होनांगौ बे दायनिगिरिया सोर बेखौ नों नागिरनांगौ सार बे केसखौथ' बसुमतारी सारासो लागासिनो ओइ बादो बसुमतारी सुसुमतारी जेबो खामानियाव उदायाखै बियो खालि नागिरदोंल' होनबाय थायो बेनिखायनो नोंनोसो आङो मोनसे खामानि होनोसै जागोन सार आंनाव पिस्तल मोनसे दङ बे पिस्तलखौ नों नायनांगौ बै दाखालिनि गुलि गावनायजों बे पिस्तलजों एखे नंगौना नङा होननानै जागोन सार नै पिस्तला बेनो जागोन सार आं जेसेबां हायो आं खामानिखौ मावगोन थाबैनो नागिरनानै दिहुन आरो बे पिस्तलखौ बबेनिफ्राय बायनाय सोर बायनाय बेफोर गासिखौबो डिटेल्स लाबोजोब आंनि खाथियाव जागोन सार ओमफ्राय सार मोनसे खोथामोन मा खोथा बे खामानिखौ आंनोसो मानो होदों सार मानो होनोब्ला हिनजाव मानसिफ्रा गोसो होनानै खामानि मावनो लायोब्ला बे खामानिखौ जाफुंसार होयोनो बेनिखायनो आं नोंनो खामानिखौ गथायनानै होबाय जाहाथे नों आंखौ निराशा खालामा आरो जागोन सार दे अब्लालाय दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट एपिसडाव थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थाबैनो 1,50,000 जानाय बायदि दे लोगोफोर बाय